बालिफारा गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 5थि जथुमाजों लोगोसे 10 नबेम्बर बर' थुनलाइ सान खुंफुंनो दिनै लाइट खुन्थिया गायसनबाय। सनितपुर जिल्ला सारिदुवार हालामनि नगरिया गामियाव बालिफारा गुदि बर' थुनलाइ आफादा खुंगा 5थि जथुमाजों लोगोसे 10 नबेम्बर बर' थुनलाइ सान खुंफुंनो लाहार फाहार खालामगासिनो। बेबादिनो दिनै माखासे नेमखान्थि बाहायनानै खुंफुंजानो गोनां मेहेर गोनां हाबाफारिनि थाखाय लाइट खुन्थिया गायसननाय जायो। मख'नो गोनांदि खुंफुंजानो गोनां हाबाफारियावनो मिरु बर' थुनलाइ आफादनिफ्राय गाहाय आलासि महरै पुनिधर बसुमतारी आरो जर'खा आलासि महरै नदुवार एमएलए पद्मा हाजरिका आरो सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित स्वर्गियारि आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफ्राबो बाहागो लागोनखौ मिथियो। जेरै असम साहित्य सभा एबा मिसिं साहित्य सभा बिथांमोनबो बिबानगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। लोगोसे जोंनि जि बालिपारा आन्चलिक बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना थागोन। लोगोसे जों सनितपुर जिल्ला बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि जित स्वर्गियारिखौबो जों बे जोंनि जथुमायाव हांख्रायनाय जादों। दा हारिमुनि बेलायाव बेखौनो बुंगोन आं, जोङो दा बिथांमोननि जि बानजाय आफादनिफ्राय बिथांमोना खाथि खाला जोंनि बे हालामाव गुबुन गुबुन हारि माहारिनि जि हारिमु दङ बिथांमोनखौ हानजा मोसानो दिन्थिनो थाखाय हांख्रायगोन। आरो जोंहा बे जागायजेननायनि 15 नबेम्बर खालि मोनाबिलि समाव जोंहा थुनलाइयारि आरो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारि दङ। बे हाबाफारियाव जोंनि बे हालामनि बालिपारा हालामनि गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोना खन्थाइ आवरायनाय, मेथाइ खननाय, गोदान मोसानाय बेफोर आयदायाव बाहागो लागोन आरो सायख'नानै बिथांमोननो जाय देरहासार जागोन बिथांमोननो जों बान्था होनाय राहा लागोन। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।